खन्थाइनि मुं मोननै गोसोआ जेब्ला गोरोबो। खन्थाइखौ लिरदों आरो दैथायहरदों कंकना बर', जिल्ला बाक्सा। मोननै गोसोआ जेब्ला गोरोबो। लाइमोन बैसोनि हान्थिनाय लामा ससेयाव जेब्ला सोरबा सासेखौ लोगो मोनगोन, गोसोआव लाख'हायै सुखु फैयो। खुसिनि मिनिस्लु मिनिनायजों आखाइ हमफानानै जेब्ला बेरायगोन, बैफोर समाव गोजोन सुदेम बार बारगोन। दावबायै दावबायै लामा ससेयाव जेब्ला गोब्राब बारहुंखा सारअन्थाइ फैगोन, अब्ला नोंनि आखाइखौ दाख'नानै बबेखै जायखारलांगोन रैखाथि नागिरना। नोंनि थाइनै मेगना बाला हाद्रिजों होथेजाना मोदैल' बोहैगोन बै समाव। होनबासो नों साननो रोंगोन, आय' बेसे अनसुला आखुमोन। लोगो मोनजेननाय समा गोसोआव फैयोब्ला मेगन थाइनैया सिग्लाबगोनल'। आवसारि गोसोजों सिनाय रोंनाय नङा गावनि साखाथियाव सोर दं। मोननै गोसोआ जेब्ला गोरोबो, अब्ला बावगारलाङो गासै आंगोफोरखौ। मुहिनि गोनां गोथार अनलायनायजों नोंथ' मिथिया सैथोथारना नंखाय। बै समाव नों साननायबो नङा, सानगोन नैबे समावसो गावनिया जेब्लाबो गावनिखा होनना, जेब्ला गुबुन सासेजों दुखु होजागोन। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।